Maka pula hamba cina patni bazar ngai pula oke जों दिनै दुइटा दाबिनो तैयै cina patni bazaro जों cini patni outpost जों देबदे संखायो cini মূলত cini যে দাবি কাকাই patni bazaro hor sal security dinani bagai जों patni outpost no जों दाबि खायखा दुइ नाम्बार काय patni bazaro केवल जुदि हय सय खायखाय नोंगैसा खायखाय बावनो लगे न एरेस्ट खायनि बागै जों मनो जों patni bazar पक थेके जों अबनो दाबि खायखा बिशेष खलायै दाबो जे नंमानि सिनि patni bazaro दाबो एमन खाय सिकिउरिटी रक अभाब गाय अरो patni bazar बाय आउटपोस्ट एकदम गाना तंगैबो अरो बर कुनु हेकदु करे आबोनि बागै जों तिनि बर न अ दाबि रक जों मारिखा तेकेसा साजने कक लाइ थांनाय 4 तारिखनि सिमि 7 तारिख जरा patni bazar kaisa चिकन गट नांगै तंमान 7 तारिख किसा मेजर का दुकान सुगान ए बखक लायै चिनि दुकानदार न यक न बागै अ आउटपोस्ट फाय बतो आउटपोस्ट पनसे हायै बुजाकमानि बंनि गार्जियन आबोसन आबोन बागै जों सेलंगो जों जे पाचिनि patni bazar जे म हाइजे गट नांगै तंमान जों patni bazar पक थेके जों टोटली मनो जों साजागिया आगेबो दिनबो म हाइता इंयति खयै तंगन बागै जों एलार्ट खेरिका चिनि यां पुलिस प्रशासन आबोनि बागै ताबुक जों गोबांमा ताबुक एमन खे फान रक बुंलायो चिनि दुकानदार बाक्सा दुकान बाकी साकायनो हय सय खायजागो अमु खायजागो बाइक बुं खायै मानि मारिनाय मारिनाय आबो हायतो सनुय दं गा दुकानदार चिनि patni bazarनि दुकानदारले बुसुक मनो सय दं मासिना बा आबोनि बागै जों पुलिस प्रशासन साका जा ल एन्ड अर्डार जे नाय दंनाय बर आइनि बिसितै तामो खाय patni bazar कायसा नायथ खायमान आबोनो न जों दिनै जे वानसु लायै जों patni bazar नि अ patni bazar नि आउटपोस्ट जों मनो ओ दाबि रंनो जों बावनो बनि नजरखौ जों दिखा नों अ दाबि खायथिनि कि नों बाजार कमिटि सिमगा ना कुनु पार्टीनि सापर्ट दं ना अब तो चिनि बाजार कमिटि का नन पॉलिटिकल अर्गेनाइजेशन टोटली चलो कुनु राजनीतिक करे कुनु पार्टी करे शुद्ध जों अरो जों patni bazar नि जत दुकानदार अब जे जाता खजर अरो patni bazar जे फालनक खायतंनाय ओ दुकानदार खायतंनाय शुद्ध बर सिनो दं तेकेबो करे ता नों दाबिनाल ताम गसिना का बर पुलिस चिनि patni bazar 103 ता दुकान दङ ओ 103 जन बरक न दङ बर ताबुक चिनि जे दाबि न बरक साका जों अबनो बरक कामखौ नायनाय बरक अबनो साइतखौ नायनाय तामखा बरक साका patni bazar नि आउटपोस्ट नि साथे साराति बराय जन स्टाफ गरै नरबाय जों बेनिखायनो साबमा तानायनाय नि बरक सावा हायपनो जों बंनो पेरसारि खजे जेसेके फनो हर साल डिउटि खायनि बागै बरक साका हर टोटली बरक नायनाय सालो अंके बरक 1 घन्टा पर आधा घन्टा पर थांगै नायनाय ओ स्टाफ गैनि बागै ने अब हाके बरक कब्रिक आंनि सिनेमंके आं ओ बाजारनि प्रेसिडेन्ट ताखौ बिश्वजित देब ताइ नों टिफांनि साब दं सिनि टिफांनि यां सिनि सेक्रेटारि दङ यां भाइस ब्रिटिश देबरमा भाइस प्रेसिडेन्ट बुनि देबरमा ताइसि यां कासाम दङ फर्मार सेक्रेटारि
former president former secretary abahake tongbai tei bazani okra chaka rok bo tongbai.